जाय मानसिया जाय व्यक्तिया एबसुनिफ्राय गाज्रि खामानि मावनायनि थाखाय एबसुनि संबिजितनि बिरुद्धि खालामनायनि थाखाय एक्सपेल खालामजानाय सासे कास्टम बसुमतारिया रिलिज होजानाय सासे कास्टम बसुमतारिया दिनै एबसुखौ कुइसन खालामनो जिरायनो थिनलायनो थाखाय सोर बे कास्टम बसुमतारि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारि एबसुखौ थांखिनानै मोनसे बाथ्रा बुंदों, मा बुंगोन नोंथां? बेथ' बिराद सोंखारि जाथाव। थारमाने जोङो सासे एबसुनि कर्मी हिसाबै लोगोसे बर' हारि सासे बर' हारि हिसाबै बा सुबुं हिसाबै जोङो बिथांखौ बिराद लाजिनाय आरो जोङो सोंखारिथाव बिथांनि जे बिबुंथि ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जों बिथांखौ सोंखारियो। दा बेवहाय बिथाङा थांनाय जे 29 खालार नभेम्बर खालि जे बिटिसि एसेम्ब्लियाव जानाय जे जाथाय, बे जाथायखौ लानानै थोंजोङै बिथाङा एबसु आरो एबसुनि आफादगिरि बिथांखौहाय माखासे सोंखारिनाय जों बेखौ नुनो मोनदों। दा जों बयबो मिथिगौ थांनाय जे 29 नभेम्बर खालार खालि जे सिसिट'आ बा ट्राइबेल स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि बानजायनायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय मोनसे रेलि खालामनाय जादोंमोन। दा बे रेलिया थांनानै जोबथारनायाव बिसिनि जे जातीय मोनसे सेन्टिमेन्ट आरो इमसन जिहेतु बेयाव लोब्बा दं। दा बे हिसाबै माखासे जाथावै बा जानाङै जाथाया बेयाव जाहैदोंमोन। दा बे हिसाबै बे जाथायनि सायाव एबसुखौ थोंजोङै लोब्बा दं आरो एबसुनि थुनज्लायनायावनो जादों होननानै दानि बिटिसिनि जे गाहाय चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुखौ बुंनायनि सायाव दिपेन बर' साराहाय मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होदोंमोन। दा बे प्रेस स्टेटमेन्टनि गेजेरजों दिपेन बर' सारा बेखौनो बुंदों जे बेयावहाय एबसुनि इन्स्टिगेटआव बियो जायाखै आरो एबसुआ बेयाव जेबो थुनज्लायनाय खामानिखौ एबसुआ मावाखै। जुदि एबसुआनो थुनज्लायनाय एबसुनि इन्स्टिगेटआव जुदि बे बिटिसि एसेम्ब्लियाव जानाय घटनाया जादोंब्ला जों बेनि सायाव इनकुवारि खालामनानै जोंखौ जेलाव दैथायहरनो हागोन आरो लोगोसे मा खालामनो हागोन जे आं नांगौबा आफादगिरि बिबाननिफ्राय आं ओंखारगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। दा बे पस्टखौनो लानानै बा बे स्टेटमेन्टखौनो लानानै कास्टम बसुमतारि बिथाङाहाय जे एबसुनि बे सोमावसारनायाव फ्लेग लानानै जे बेयाव सोमावसारनाय जादों बा सात्र ट्राइबेल स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनफोरा फ्लेग लानानै बेयाव रेलि खालामनाय जादों, बै फ्लेगफोरखौ लानानै एबसुआ इनभल्भ गैया होननाया, एबसुआ माला बिबान ओंखारो बा आफादगिरिया माला बिबान गारो होननाय मोनसे बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंफिनबाय आरो एबसुआ बेयाव थोंजोङै मा दङ इनभल्भ दं, इनस्टिगेट खालामदों होननानै। नाथाय बेखौ बुंनो नागिरगोन आं दिनै, जिहेतु जों मिथिगौ ट्राइबेल स्टुडेन्ट अर्गेनाइजेसना बेखौ बानजायदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनिया, बेयाव इउनिट एबसु थायो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव। दा बियो ट्राइबेलनि मोनसे बिराद गिदिर इस्यु। दा बे इस्युखाय इउनिट एबसुआ बेयावहाय जेबो कनसेन्ट गैयालासे गावसोर बिथांमोना बाहागो लादों एस ए ट्राइबेल स्टुडेन्ट हिसाबै। दा बेखौ बिथाङा मिथिनांगौमोन आरो लोगोसे बे हिसाबैनो जिहेतु इउनिट एबसु दंखायो एबसुआ ओंखारलांफाबाय। नाथाय बेयाव मोननै डिफारेन्स बाथ्रा दङ। जोंनि आफादगिरिया होनदों इनस्टिगेट खालामनाय, जे इनस्टिगेट खालामनाय जुदि दङब्ला एबसुआ इनस्टिगेट जुदि खालामनाय दंब्ला बे घटनाखौ खालामनानै इनस्टिगेट खालामनाय दंबा बेनि थाखाय जोंनि सायाव एक्सन लानो हागोन बा आङो आफादगिरि बिबाननिफ्राय रिजाइन होगोन होननानै। नाथाय जाय बाथ्राखौ बुंबाय थादों बिथाङा इनभल्भमेन्टनि बाथ्राखौ कास्टम बसुमतारिया बै फ्लेगखौ लानानै। दा जों बेखौनो बुंगोन बिथाङा बे इनस्टिगेट आरो इनभल्भमेन्टनि बाथ्राखौ बे डिफारेन्सखौ बिथाङा बुजिनाया मोजांमोन। दा बेनिखायनो जों बिथांखौ खावलायो आरो बिथाङा बे गावनि बिबुंथिनि गेजेरजों जे बुंदों जे एबसुआ जेबो खामानि गैयाबा मा खालामनांगौ, दलद जिरायनानै थानांगौ, जोंहा शिब सारा गोबां खामानि दं होननानै। शिबा खामानि दं जोंबो मिथिगौ बेखौ, खिन्थु एबसुआ मानो थाखाय जिरायनानै थानो? दिनै एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों जों मिथिगौ, एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोङो बिएसि बिटिसि आरो बिटिआर जों मोननो हादों। एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयावनो जोङो बिएसि बिटिसि बिटिआर मोनदों आरो दिनैनि थासारि। दा बेबायदि समाव एबसुखौसो खामानि गैयै नुनानै बा एबसुआ खामानि गैयाबा जिरायनानै थानांसिगौ होननाया कास्टम बसुमतारिया सोर बेबायदि बुंनो, सोर होखो बेनो बे अधिकारखौ? जाय मानसिया जाय व्यक्तिया एबसुनिफ्राय गाज्रि खामानि मावनायनि थाखाय एबसुनि संबिजितनि बिरुद्धि खालामनायनि थाखाय एक्सपेल खालामजानाय सासे कास्टम बसुमतारिया रिलिज होजानाय सासे कास्टम बसुमतारिया दिनै एबसुखौ कुइसन खालामनो जिरायनो थिनलायनो थाखाय सोर बे कास्टम बसुमतारिया? जों दिनै सोंनो बाध्य जादों। दा बेनिखायनो आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबावदों जे एबसुआ
सिगाङाव 5 बोसोराव प्रमद बर'नि सरकाराव मा खालामदों प्रमद बर'नि सरकाराव एबसुआ जेबो सोमावसाराखैमोन होननानै एबसुआ गुबुन गुबुन हाबाफारि लानायखौ बिथाङा नुवाखै राजनितिक नोजोरजोंसो नायबाय थादों बिथाङा प्रमद बर'नि समाव जेबो सोमावसारासै दिनै बिपिएफ सरकाराव फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिया सिफ जाफिननाय लोगो लोगो दिनै एबसुआ सोमावसारबाय होननानै बिथाङा बुंनो नागिरदों दा बेयाव दिनै बुजिनानै लानांगोन जे इस्युआ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन इस्यु फैयो बिथाङा गावनो निस्सय मिथिगौ दिनैनि इस्युआ सारा आसाम नाङै सारा बड'लेण्डआव दिनै मोनद' जौगाखानाय हारिफोरनो आरो सुबुं सानखो थानाय हारिफोरनो एसटि होनायनि थाखाय सारा आसाम नाङै सोमावसारनाय जागासिनो दङ दा बिथाङा बुंगोन नामा अब्ला बे गासिबो एबसुनि थुनलायनायाव बे सोमावसारनाया जादों दिनै सारा कलेज इउनिभारसिटियाव ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा अर्गेनाइज खालामगासिनो दं आन्दोलन खालामगासिनो दं ट्राइबेल होनो नागिरनायनि हेंथायै बिथाङा बुंगोन नामा बेखौ एबसुनि थुनलायनायाव जादों होननानै बयनिबो गावनि अधिकारखौ खहा जाजानो गिनायनि थाखाय दिनै सोमावसारदों बिथाङा सासे बर' हिसाबै दिनै बेखौ मानो बुजिनो रोङाखै दा बेनिखायनो बिथाङा मोजाङै साननांगौ आरो मोनसे बाथ्राखौ बिथाङा बुजिनानै ला हाग्रामा महिलारिया एबसुखौ जोनोम होआखै हाग्रामा महिलारिखौ एबसुआसो जोनोम होदों दा बेनिखायनो एबसुखौ बेबायदि बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगोन आरो बिथाङा गुबुन गुबुन जिहेतु सोंखारि बावदों दिनै नायदो थांनाय 2019 सनाव जे 6 जनगोष्ठीखौ एसटि करन खालामनांगौ होननानै रायजो सभायाव अलरेडि बिला टेबोल जानानै दङ रायजो सभायाव इन्ट्रडिउस जानानै दङ बै समाव बै थासारियाव 2019 सनावबो बे आन्दोलनखौ एबसुआ खालामनो गोनां जादों एबसुआ बिल सावनानै खुद्रि सारनो गोनां जादों दा दिनैनिबो एखे थासारियाव जे मा होनदों ग्रुप अफ मिनिस्टार आसामनि जाय कमिटि दाना होदों रुनुस पेगुनि दैदेननायाव बै ग्रुप अफ मिनिस्टारनि गेजेरजों 6 जनगोष्ठीफोरखौ एसटि करन खालामनायनि गेजेरजों थाखाय मा खालामदों दिनै रिकमेन्डेसन खालामदों बे रिकमेन्डेसनजों जोंहा खहा दङ नेशनेल लेभेलाव एसटिआ एसटिखा स्टेट लेभेलाव 3 टायार लेयारनि खोथा बुंदों 3 टायार जे एसटिपि एसटिओइस थाखाबाय एसटिभिनि खोथा होनदों दा बिनि गेजेरावबो स्पेसियेलि जोंहा मोनसे गिखांनाया ओरैबायदि थाबावबाय जोंनि बड'लेण्डआव बोखावजायै गवालपारानि राजबंशीफोरखौ एसटिपि खालामनाय जागोन अब्ला बिथांमोना एसटिपि होननाय समान अधिकार जोंनि हा हु जोंनि स्कुल कलेजनि एडमिसन जोंनि साख्रि बाख्रिनि बेबस्थानि खोथा जोंनि एमसिएलए इएमजिएम बिसिडिसिनि चेयारमेननिफ्राय लानानै बिथांमोना गासिबो समान मोनथायखौ मोनगोन बोखावजायै गवालपारा होननाय लोगो लोगो जों मिथिगौ धुबुरी गवालपारा बङाइगाव क'क्राझार चिरांखौ लानानैनो बोखावजायै गवालपारा मोननैया गोलैगासिनो दं नङा होमबा दा दिनै बे खैफोदखौ नुनानै एबसुनि सोमावसारनायखौ जुदि बिथाङा पलिटिकेल महर होनो नागिरोब्ला बोरै जागोन एबसुआ खुनु पलिटिकेलजों सोमोन्दो गैया नाथाय एबसुआ सम सम जाथिनि माहारिनि थाखाय हारिनि थैनाय थांनायखौ लानानै सम सम राजखान्थियाव कनस्टिटिउसनेल मोनथाय जोंनि संबिजिरारि मोनथायखौ लानानै सम सम बाहागो लाबोदों बिनि ओंथिया बे नङा जे एबसुआ बबेबा मोनसे राजनितिकनि उइंस बबेबा मोनसे राजनितिकनि जानाय खामानि मावदों सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा बिजेपि सोरबा कंग्रेसजों खोथा गैया जाथिनि थाखाय जों बयबो गसंथानांगोन दिनै बे खामानिखौ दिनै एबसुआ मावगासिनो दङ आरो दिनै सोर बुंनो हानाय जे एसटिआ बानायनाय जाया एसटि होनो हाया क्राइटेरिया गैया होननानै सोर बुंनो हानाय जों मिथिगौ क्राइटेरिया गैया क्राइटेरिया फुलफिल जायैनि थाखायनो बारंबार राजबंशीफ्रा 8 बारसिम रेजेक्ट खालामजाबोबाय ट्राइबेल बिनानै होननानै जों मिथिगौ नाथाय बिदियावबो जे नोङो माबायाव 2019 आव जे रायजो सभायाव टेबोल जाबाय बिला इन्ट्रडिउस जाबाय बेखौ मा बुंगोन दा बेनिखायनो जोंहा गिनाय दङ बे रिकमेन्डेसना जुदि गमामा हरोब्ला आरो दिनै जों नुगासिनो दं जे माबानि एजिपिनि जे एमपिफोर बिथांमोना रल लानानै दिनै पार्लियामेन्ट जुथुम जिहेतु जागासिनो दं बेयाव दिनै आवाज होजेननायखौ जों नुदों बेनिखायनो जोंहा गिनाय दङ दा बेनिखायनो दिनै जोंहा मोनसे सावरायनायबो दं 4 खालार खालि सिसिट'वाजों दा बेनिखायनो जों कास्टम बिथांखौ जों खावलायगोन बिथाङा बे एबसुखौ नंबां जाबां राजनिति खालामदों होननायखौ बन्द' खालामनांगौ आरो बिथाङा जे एबसुनि आफादगिरिखौ ठाट्टा होनानै जे बुंनाय बेखौ बन्द' खालामनांगौ बिथांमोनाबो आवाज खालामनांगौ सासे बर'निफ्रायनो फैनाय दा बे हिसाबै बिथांमोना जायखि राजनितिकआव थाया मानो दिनै जाथिया जिहेतु खैफोदाव दं बेनि थाखाय बिथांमोना बादा होनो गसंनांगौ बादा होनो बिथांमोना जुजिनांगौ जों बेखौ खावलायगोन आरो जोङो खावलायगोन बेखौबो खावलायबावगोन जे बिटिसि सरकारा थांनाय हाग्रामानि समाव हाग्रामा सारनि दैदेननायाव 2016 मायथाइयाव जे मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनो जे मोनसे एनअसि हरबाय बे एनअसिखौ गोख्रैनो उइथड्र खालामनांगौ दा बे एनअसिखौ कास्टम बसुमतारी मोना जिहेतु दिनै बिपिएफआव दङ दा बिपिएफनि दैदेनगिरिखाय बिथांमोना हाग्रामा सारखौ खावलायनानै बिथांमोना बे उइथड्र खालामनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ जिहेतु जों मिथिदों बे
जे एनअसि बे एनअसि जोंनो दिनै रेकमेन्डेसन खालामनाय जादों होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। बेनिखायनो जों बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे बे एनअसि खौ उइथड्र खालामो आरो बेनिफ्राय एसटि होनो थांनायनि बिरुद्धियै बिथांमोनाबो आवाज होनांगौ सासे ट्राइबेल हिसाबै सासे बर' हिसाबै जों बेखिनिखौ खावलायो।